आं दा रान्दि खय बोसोर जाखो आजिलाय 5 बोसोराव हाबबाय अरुनदयबो गैया बुरि पेन्सन गैया दिनै बिधुवा बा रान्दिनि जेबो प्रमानखौनो होआ खिथाया आंनो बाहायनो आं दुखु मोनदों बुंनाया माने बिराद जों दुखु मोनबाय जोंखौ जेरावखि मिटिं जाया मानो बिसोर थगाय लिंलाङो सोर अरुनदय मोनजादों सोर अरुनदय मोनाखै मिटिङाव बयबो थांनांगौ नङाबा नोंसोर मोननायबो नङा आरो दानजागोन होनना जोंखौ थगायनानै लिङो औ ओंखायनो नोंसोरो बेखौ मोजां मोनला ओहो बे बारनिफ्राय जों प्रमद बर'खौ जों मोजां मोना आरो दा मारै मा खालामो जोंखौ अनेक जिनिस मोनबाबो जोंनो फात्ताखौनो होआ खिथालाबो दा जेखि जिनिस मोना दा लामाबो गैया जोंनाव ओरैसो खोलाबायना थानाय जों बेखौ मोजांबो मोनला आरो बेजों जों नांलाबो जों बेखौ जों हाग्रामा सारखौ बेनो गोदोनिफ्रायनो बेनो अनखायो बयखौबो एबार सियाराव बे जिरायनो मोनला प्रमद बर'आ हाग्रामा सार बेखौसो दा जोङो आं दा रान्दि खय बोसोर जाखो आजिलाय 5 बोसोराव हाबबाय अरुनदयबो गैया बुरि पेन्सन गैया दिनै बिधुवा बा रान्दिनि जेबो प्रमानखौनो होआ खिथाया आंनो बाहायनो आं दुखु मोनदों बेबो गैया बेबो गैया मोनथाराखै जेबो गैया गैथ्रा गैया जेबो गैया जेबो अरुनदय मोनदों बेसेबां मोना 1200 खुनथाम खुनब्रै जाबाय थांला एबाराव थांला एथ' हरबा होनबाबो थांला जों फैसा देरसिन नङा फैसा सानसेल' नांगौल' जोङो नोंसोरो दिनैहाय BPF आव